खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविंद केजरीवालखौ ईडीआ मैयानि समाव खादों आरो बेखौ लानानै आम आदमिनि दैदेनगिरिफ्रा आम आदमी पार्टीनि दैदेनगिरिफ्रा बे समाव सोमावसारनानै जावरिखांदों। जौनि केलेंकारि केसाव खाजादों अरविंद केजरीवाला। थामहिनबा जौनि केलेंकारियाव गोबाव समनिफ्रायनो बिथांखौ ईडीआ सोंनाय फिननाय खालामबाय थादोंमोन आरो बेखौ लोब्बा लाखिनानैनो मैया ईडीआ खाबाय। आरो दिल्लीनि सोलोंथाइ मन्थ्रि आरटीसी मेरलिनाया गोख्रों रावजों बुंदों नरेंद्र मोदीनि खैसाराव ईडीआ खादों दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविंद केजरीवालखौ। भारतीय जनता पार्टी की और प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी की मा दं बेखौ समावसो मिन्थिगोन। बे समाव आम आदमी पार्टीनि दैदेनगिरिफोरा सुप्रिम कोर्टसिम आपिल खालामदों जे बिथांखौ थाबैनो रेहाय होनांगौनि थाखाय। बेखौ लानानैनो गोबां सोमावसारनायबो जादों दिल्लीयाव। थारैनो आम आदमी पार्टीनि जे गिबि मन्थ्रि थामहिनबा आम आदमी पार्टीनि दैदेनगिरि बिथां अरविंद केजरीवालखौ बे समाव जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थाखाय दाबि खालामनायखौबो नुनो मोन्दों। गोबां गारिजों अरविंद केजरीवालनि दैदेनगिरिफोरखौ जोबथेसालिसिम लांनायखौबो बे समाव नुनो मोन्दों आरो स्ल'गान होनायखौ बे समाव नुनो मोन्दों जे अरविंद केजरीवालखौ थाबैनो रेहाय होनांगौ, बीजेपी गो बेक, बीजेपी हाय बायदि स्ल'गान होनानै बे समाव दिल्लीया गोमखांनायखौ नुनो मोन्दों। थारैनो अरविंद केजरीवालखौ ईडीआ खानायनि आन्दोआव बीजेपीनि मोनसे खैसार दं होननानै बे समाव सोलोंथाइ मन्थ्रि बिथां आरटीसी मर्लिना बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोन्दों। बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे राजखान्थियारि खौरां थामहिनबा अरविंद केजरीवालनि जोबथेसालिसिम ईडीआ जोबथेसालिसिम लांनाय रादाबखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय। गोजोन्थों। ऐसी खबर आ रही है कि ईडी ने अरविंद केजरीवाल जी को अरेस्ट कर लिया है। ये बिल्कुल साफ था, जितनी भारी संख्या में पुलिस आई थी, जितनी भारी संख्या में पैरामिलिट्री फोर्सेस यहाँ पे स्टेशन थे, कि आज ईडी अरविंद केजरीवाल जी को अरेस्ट करने के लिए आ रही है। अरविंद केजरीवाल का अरेस्ट भारतीय जनता पार्टी की और प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी की एक राजनीतिक साजिश है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी को अगर किसी एक नेता से डर लगता है तो वो नेता अरविंद केजरीवाल है। 2 साल में जब से इस केस का इन्वेस्टिगेशन चल रहा है, 2 साल में 1 रुपए की भी रिकवरी ना ईडी ना सीबीआई कर पाई है। 500 से ज्यादा अफसर इस केस में लगे हुए थे, 1000 से ज्यादा रेड्स हुए। आम आदमी पार्टी के नेताओं के घर, मंत्रियों के घर, उनके ऑफिसेज में हर जगह रेड हुई, लेकिन उसके बावजूद 1 रुपया आज तक नहीं मिला है। तो आज लोकसभा का चुनाव अनाउंस होने के बाद अरविंद केजरीवाल का अरेस्ट एक राजनीतिक साजिश है। लेकिन मैं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी को कहना चाहती हूं कि अरविंद केजरीवाल सिर्फ एक इंसान नहीं है, अरविंद केजरीवाल एक विचार है। अगर आपको लगता है कि एक अरविंद केजरीवाल को गिरफ्तार करके आप इस विचार को खत्म कर सकते हो तो आपको गलत लगता है। अरविंद केजरीवाल जी दिल्ली के मुख्यमंत्री थे, दिल्ली के मुख्यमंत्री हैं और दिल्ली के मुख्यमंत्री रहेंगे। हमने शुरू से स्पष्ट किया है कि अगर जरूरत पड़ेगी तो अरविंद केजरीवाल जी जेल से सरकार चलाएंगे। कोई भी ऐसा कानून नहीं है जो उन्हें जेल से सरकार चलाने से प्रोहिबिट करता है। उनका कोई कन्विक्शन नहीं हुआ है, उनका कोई कन्विक्शन नहीं हुआ है, वही दिल्ली के मुख्यमंत्री रहेंगे। ये लड़ाई चलती रहेगी। कानूनी लड़ाई यानी कि मुख्यमंत्री अपने पद से इस्तीफा नहीं देंगे, ये आपने क्लियर कर दिया है। अरविंद केजरीवाल जी दिल्ली के मुख्यमंत्री हैं और दिल्ली के मुख्यमंत्री रहेंगे। ये बिल्कुल साफ है और ये बिल्कुल स्पष्ट है, इस पे कोई दो राय नहीं है। कानूनी लड़ाई का क्या होगा? हम बिल्कुल सुप्रीम कोर्ट हमने केस फाइल कर दिया है। अरविंद केजरीवाल के अरेस्ट को क्वॉश करने का केस सुप्रीम कोर्ट में फाइल कर दिया है। अभी उसकी अर्जेंट मेंशनिंग के लिए हमारे वकील सुप्रीम कोर्ट जा रहे हैं। हम ये डिमांड करेंगे कि आज रात को ही इस केस की सुनवाई हो। पॉलिटिकल फाइट।
नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।